आंनि आइनि मिजि मिजि आसिजों दानाय लुनाय आगर आखाय आसार खान्थि बेखौ जोङो मालाबाबो फोजोबनायखौ लुबैया आरो बेनि थाखायसो जोंनि दावहा जादोंमोन राजखान्थिनि दावहा नङा बियो आरो बे राजखान्थिनि थाखाय दिनै गुबुन गुबुन पलिटिकेल पार्टिनि मुं होनानै एनडिपिनि मुङाव बिएलटिनि मुङाव एबसुनि मुङाव राजखान्थि खालामनो नागिरनाय बे मानसिफोरखौ दिनै हासिब लानानै होसोनायनि सम जादों गिनो नाङा राजखान्थिनिख्रुइ हारिया देरसिन नोंथांमोना बुङोब्ला जुक्ति हखारै बुङोब्ला दानो नोंथांमोननि सिगाङाव फेरेंगाया राजखान्थिनिफ्राय रिजाइन होगोन हारिया देरसिन हारिनि थाखाय सोरबाया देरसिन जानो हाया आं देरसिन जानो हाया नोंथाङा देरसिन जानो हाया हारियासो देरसिन आरो दिनै राजखान्थिनि मुं लानानै गासैबो ख्रिस्टियानफोरखौ आलादा खालामनानै इउपिपिएल बिपिएफखौ फेजेननाय बायदिसिना पलिटिकेल पार्टि मुं लानानै खामानि मावनो नागिरनायफ्रा गोजानाव थानांगौ आरो चेलेन्ज खालामनो लुबैदोंब्ला दाबो फै बेवहाय खाथियाव सोरबा बै मानसिफ्रा गसंना दङब्ला आं माइक होगोन हौ ओरैजाय थास फारसेथा आं ओरै थागोन चेलेन्ज खालामनि डिबेट खालामनि बे राजखान्थि हान्जाया हारिनि थाखाय मावनो नागिरदों ना हारिखौ फोजोबनो नागिरदों हारिया जेब्लायबो देरसिन गेरेमसा हारि थानो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जा साननाय बे साननायखौ नोंथाङा आंल' मावनो हाया जों साफ्रोमबो मावनांगोन जोंनि डिएफअ बिथाङा होनलांदों मोनसे समाज दानायनि बाथ्रा जाय समाजा हाग्रा बंग्राजों सोमोन्दो दङ अर्थात आंनि हां लानायजों हगारनायजों सोमोन्दो दङ मोनसे गेरेमसा हारि दानोब्ला जोङो रांखान्थि बिथिङावबो स्ट्रं जानांगोन समाज बेबस्थायाबो स्ट्रं जानांगोन जोंनि आसार खान्थियाबो स्ट्रं जानांगोन जोंनि अनलायनायाबो खौसे जानांगोन जोंनि मावनाय दांनायाबो स्ट्रं जानांगोन हाग्राखौबो जोङो संरैखा होनांगोन दै बार गासैखौबो जोङो संरैखा होनांगोन फारफ्रोमबो बिथिङाव जोङो मेलेमनि दावहाजों सुथुरखौ फेजेननो हानांगोन दासान बर'नि दावहाया जोब्बाय बर'नि दावहाया जोबाखै बे दावहाया खर'नि दावहा बे दावहाया दिनै रेबगननि दावहा बे रेबगननि दावहाजों जोङो सुथुरखौ फोजोबनांगोन फेजेननांगोन आरो हारिखौ अरायथा जोङो नोजोर बोनानै समाजनि थाखाय मावनो थाखाय जों सिगांबोनांगोन आरोबाव बिथांमोननिसिम अननाय आरो सिबिनाय हरबाय कंग्रेसुलेसन जासिबाय बेल' नङा जेंनाया जोंहा गोबां जेंना दङ गासैबो जेंनाखौनो फोजोबनो थाखाय जोंनि सरकारा जेब्लायबो समायखिरा लाखानाय आरो जोङो जेब्ला जागायदोंमोन सरकार दाजेननायाव मानगिरि श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो माबोरै गुफुं मोनसे समाज दानो थाखाय सरकारा खामानि मावनो हागोन बेखौ जोङो सान हर जेब्लायबो सावरायबाय थायो हाग्रामा बायदि बिपिएफ बायदि बथलसे जौनि दामा 1,03,000 जों बिदि जौ लोङा जोंनि दरमाहाया 47,000ल' 47,000 गंसे जौनि दामा जुदि 1,03,000 ब्ला सानसेयाव गगथाम दिनै बिपिएफ लिडारफोरा जोंनाव 3,000 कौटि खर'आव जोंखौ दायित्व होनानै गालांदों आरो बे थारखौ दिनै जोंनि सरकारा मारिनांगासिनो दङ 10% करै बे 10%खौ मारिनाङामोनब्ला दिनै जोंनि बे बल्लामगुरि हालामाव जोंनि बे खयला मैला साहा ओनसोलाव दैनि जेंनाया जानाय नङामोन बेखौ जोङो फोजोबनो हागौमोन गोबां खामानिखौबो जोङो मावनो हागौमोन जेखियानो जाया गोबां सावरायनो गोनां दङ आं आरोबाव खेबसे चेलेन्ज खालामबावदों सोरबा पलिटिकेल लिडारा मा एसे दुगाब्रा बे फेरेंगाया नायथारनोलै होननानै डिबेट खालामनो गोसो दंब्ला 10 मिनिट टाइम होदों दानो फैनो हागोन थेंक इउ